साल को बिगाड़ के रख दूंगा। इसीलिए मुझे डस्टबिन में फेंको ताकि मैं आपका इस दुनिया को आप लोग मुझे बचा के रखो। और ध्यान रहे कोई भी मुझे ना जलाए, वरना मैं धुआं बनकर इस पृथ्वी में फैल जाऊंगा और साथ ही साथ आपका बदन में घुसकर आप लोगों को मैं हानि पहुंचाऊंगा। इसलिए आइए, मुझे डस्टबिन में फेंको आप लोग। आओ। नोंथांमोना सानदों जानो हागौ आं बे प्लास्टिकआनो जायखौ नोंसोरनि न' लामा सामा दखान बायदियाव बायदि मुवा बेसाद जानानै उदाङै गारना दोनो। आंखौ सासे जाम्बाया 1812 मायथाइयाव बानायदोंमोन। बेनि गोरोन्थिनि दारैनो आं जोनोम मोनदों। बे दिननिफ्रायनो आं थैनो रोङा। नोंसोर साफ्रोमबो सानसे समाव थैजोबगोन, नाथाय आं जेब्लायबो थैनो रोङा। Hantu kurai. Bang, nabi bicara reception rumah ni mau kalan tu. Sar una ko be kisne ni mahade. Imaha. Nago nene ni maha. Sar una ko garde. Ugarne. Nösir bayi jukan macam jauh ugarne ya. Arnu micio na, bicara reception putarnya saja ma. मिथिनो जोंना मैहुर खालामखांबाय। मिथियाव थानाय गासै दाउसिन दाउला जिब जुनारखौ बुथारब्ला सासे मानसिखौ बुथारनाय समान साजाखौ मोनो। आरो नों दा बे जोंनि आसामनि थसे बेसेन गोसा जुनारखौ नों दा मैहुर खालामदों। दा बे मैहुर खालामनो थाखाय नोंहा दिनै जोबथेसालियाव साजा दं। थाव सिखार। काटने से क्या क्या मुश्किलों का सामना करना पड़ता है। हमें सबसे इम्पोर्टेंट बात है कि हमें जल का सामना करना पड़ता है। जल क्यों है? क्योंकि अगर हम पेड़ काटेंगे तो फिर बारिश नहीं होगा, और बारिश के बिना झील तालाब उन समय पानी नहीं होगा। उसकी प्रभाव से क्या होगा कि जानवर और मनुष्य को जल मिल नहीं पाएगा, और ये जो धरती है वो धरती बन के नहीं रहेगा। इसलिए आइए हम सब पेड़ लगाएंगे और उसी के साथ हम पेड़ को भी रक्षण करेंगे। थैंक यू।
Bawa gosongan satu roh. Gosongan satu nih. नहीं, कल आना पड़ेगा। हाँ कल कल कल। नहीं नहीं साहब, ड्रॉ है ड्रॉ, हमने सब कर लिया साहब। हाँ ठीक है साहब, आप आ जाना ठीक है। ओके सर, ओके ठीक है सर, ठीक है, ओके बाय सर। चलो चलो चलो, कल आएगा। हो गया हम लोगों का। लग रहा है सारे पेड़ पौधे काट के ले गए, इसी वजह से हवा भी नहीं आ रहा है।
बहुत बढ़िया है। बहुत बढ़िया है। चलो काटे। तू इधर आ मेरे साथ। पकड़। अच्छी तरह से पकड़। ठीक है। जोर लगा। बहुत गर्मी है रे भाई, क्या करे। मैं तंबाकू बनाता हूँ, तुम लोग लेके जा। ठीक है, ठीक है। तुम उसको लेके जाओ रे, हमको भी तो रेस्ट दो। हाँ बबुआ जाओ। खा लो, तंबाकू खा लो। और इधर दे देते हैं यहाँ पे। आओ जरा बाबा को बहुत गर्मी है। बे बिफांखौ मानो दानफायदों? नोंसोर मिथिया नामा? बिफाङा जोंनो अक्सिजेन होयो आरो जों बे अक्सिजेनखौनो लानानै थांनानै थायो। बिनिखायनो मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।